6 जन'गस्थिया दिनैसिम 8 बार रेजें जाबाय एसटि जानो हाया होननानै। दा दिनै जायनाखि प्रप'जाल लाबोनो नागिरदों, बिसोर माबायदि प्रप'जाल लाबोदों? नोंथांमोननिसिम मोनसे खौरां लाना फैदों। दाथ' गोबां दावराव दावसि ना एसटि दाबिनाय, एसटि होनायनि सायाव गोबां दावराव दावसि। नोंथांमोनाबो नुनो मोन्दों बा नोंथांमोनाबो खोनानो मोन्दों, जिथु सिक्स जनजातिफोरनो एसटि होनाय बा एसटि बिथांमोना एसटि दाबिबाय थानायखौ ना। दा बेखौनो लानानै बिथां दावराव देख्रेब सारा, नार्जारि सारा खोथा बुंफैनायखौ जों नुनो मोन्दों। माने बिथांखौथ' गोबां खोथा बुंफैदोंमोन ना, खायसेफोरा कमेन्टआवबो गोबां माने कमेन्ट होगासिनोमोन, बिथाङा माव थांखो, मा सिरि थाखो, ओरै थोरै, हेन तेन हेन तेन गोबां खोथा जों नुबाय थानो मोन्दों। दा बेखौ लानानै बिथाङा फाइनालि दा ससियेल मिडिया बा खौरांनि गेजेरजों खोथा बुंफैदों बा खेंफोरथि होफैदों, जिथु एसटि दाबिनायनि सायाव नोंथांमोना नायना लानांगोन। लोगोसे बिथाङा क्राइटेरियाखौबो बुंदों, जिथु एसटि मोनोबा मा मा क्राइटेरिया नांगौ आरो लोगोसे मा मा खहा जागोन। गोबां खोथा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन आरो बेनिबो गुबुन गुबुन खोथा नोंथांमोना मिथिनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। जन'गस्थिखौ जे एसटि होनायनि लाहार फाहार खालामदों माने आसाम सरकारा, दा बिनि सायाव रियेकसन जादों आरो सिजिटिआव आन्दलन खालामदों। आन्दलन खालामनायखौ आं मोजां मोनदों, खालामनांगौ, आन्दलना जानांगौ। आरो खुनु प्रकारै बे सय जन'गस्थिखौ एसटि होनो नाङा। सय जन'गस्थिया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटि जायनाखि मोनथायफोर दं, बे गोमाजोबगोन। एभ्रिथिं जोंनि जायनाखि राइट्स दं, बिसोर बेखौ दखल खालामना लागोन। दा गथे बे सय जन'गस्थिया एसटि जानायखौ आं खुनु दिन सापर्ट खालामा आरो जाहोनो नाङा। आरो लोगोसे सिजिट'आ जा आन्दलन खालामदों आरो बेखौ मोजाङै खालामनांगौ। दा आं बिनि डिमत नङा, एगेन्स्ट नङा, खिन्थु बाथ्रा मा, सिजिट'आनि जायनाखि दैदेनगिरिफोर, बिसोर दुरबल दुरबल जों नुदों, गोरासो जानांगौ। आङो दा दाखालि जायनाखि प्रेस मिट माने टिभि टक श' आं नुदों, बे जोंनि आदित्य हाज'वारिनि बाथ्रा बुंनाय, बिसोर मोनसे कम्प्रमाइज जानो नागिरनाय, कम्प्रमाइजिं टेन्डेन्सि बेबायदि, माने सय जन'गस्थिखौ बोरैबा एकमडेट खालामनो हायो नामा, ट्राइबेलफोरखौ जाहाथे माबा जायाजासे, बिदि बाथ्रा मोनसे दुरबल मोनसे स्टेन्ड लानाय नुदों। दा दुरबल जानो नाङा, दा गोरा जानांगौ। बिसोर माने एसटि जानो नाङा आरो बिसोर क्राइटेरिया गैया आरो क्राइटेरिया मिलिनि थाखाय बिसोर मोना। आरो माने संबिधानाबो थोना बिसोरखौ, संबिधाननि 366 माने साब क्लस 25 आर्टिकेल, बेयाव क्लियार बुङो, बिसोर आसामनि ट्राइब्स नङा। बे सय जन'गस्थिया बे ट्राइब्स नङैखाय बिसोरो ट्राइबेल जानो हाया, बे क्लियार खोथा। आरो लोगोसे जायनाखि मोनबा क्राइटेरिया दंमोन, बे मोनबा क्राइटेरिया फुलफिल जाया। बे फुलफिल जायिनि थाखाय बिसोर एसटि जानो हाया। जेनेबा बे प्रिमिटिभ ट्रेड्स, डिस्टिंटिभ कालचार, ओमफ्राय shyness of contact with other communities at large, geographical isolation, backwardness, बे मोनबाया बिस्रा गैया, गथिखे जाथ्रा। ओंखायनो जोङो बेखौनो जों माबानानै बे क्राइटेरियाफोरखौनो आरो कनस्टिटिउसन बाथ्राखौ जों लाबोनानै जों गोरा जानांगौ। जोङो सय जन'गस्थिखौ एसटि खालामनायनि जायनाखि प्रप'जाल, बे प्रप'जाला दिनै नङा, बिराद फुराना। आगोल समफ्रावबो गभर्नमेन्टफ्रा बिसोरनो माने एसटि जानांगौ होननानै प्रप'जाल हरदों, केबिनेट डिसिसन लानानै हरदों। दा एसेमब्लिनिफ्राय स्वयं स्पिकारानो बे समाव माने डिसिसन लानानै दिल्लीयाव माने हैदों। बे समावबो जायाखै, एसटि जायाखै। बिसोरो सय जन'गस्थिया दिनैसिम आठबार रेजें जाबाय एसटि जानो हाया होननानै। दा दिनै जायनाखि प्रप'जाल लाबोनो नागिरदों, बिसोर माबायदि प्रप'जाल लाबोदों? जों दा नुवाखै माबायदि खालामनो नागिरदों, खिन्थु बे जाया, बिदि प्रप'जाल लाबोनो हाया। जिहेथु माने सय जन'गस्थिखौ एसटि खालामनो हाया, फ्राय क्राइटेरिया गैया होननानै माने माबायानो आरजियानो बेखौ रिटार्न खालामबाय। दा बिदि आरो गोदानै माबे क्राइटेरियाखौ लानानै बिसोरो आसाम स्टेट एसेमब्लिया बोरैहाय माने प्रप'जाल हरनो नागिरदों, बे साननो गोनां बाथ्रा। दा आं सानो बे जानाय नङा। बे इलेक्सन मोनसे ड्रामा बादि आरोखि, इलेक्सन ड्रामा बादि जागोन, बे जाया। आरो बे जुदि बेखौ खालामारोब्ला जोंनिल' बाथ्रा नङा, दिनै अल इण्डिया दिनै 730था ट्राइबेलफोर दं। बे 730था ट्राइबेलफ्राबो दिनै मोदोम नांगौ बेखौ लानानै, बोरै माने क्राइटेरिया गैयै जाथिफोरनो बोरै एसटि नादों, बोरै बिसोरखौ माने खुनु संबिधाननि खुनु नियम नितिखौ बारना माने मानियाजासे बोरै एसटि जादों, बे कुइसन जागोन। दा गथे बे एथ' गोरलै बे जाया जों सानो। दा थेवबो जों गोरलै लानोबो नाङा। बे माने बिजेपि आयेन सिफायनानैबो जुदि माने प्रेसिडेन्टनि जायनाखि अर्डिनेन्स लाबोनानै एसटि नागिरोब्ला बा आसाम एसेमब्लिनिफ्राय जुदि बेखौ माने। माने बिल हरोब्ला जों बेखौ कर्टआव चेलेन्ज खालामनो थाखाय जोंबो रेडि जाखानांगोन। आरो जों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बेखौनो फोरमायनाय जायो, जों एखे बिराद रेडि। जों बेनि थाखायबो जों सिंजों सिं बेखौ लानानै जों सावरायगासिनो दङ। फैसा थाखा नांगौ, जों बेखौ बुथुमनानै जों प्रिपेयार जादों। जेब्लानो जों आसाम एसेमब्लिनिफ्राय प्रप'जाल हरगोन, बे प्रप'जालखौ जों केस फार्स्टआव, जिहेथु बिस्रा क्राइटेरिया गैया, बिस्रा संबिधाननि माने माबाबो मिलिया बिसोरना, दा बिसोर जों बेखौनो बेखौ लायहोआ। मोनद' हारिनो एसटि होनायनि खेथ्रआव बेयाव जथेस्थ' राजखान्थि माने कन्ट्रभारसि दं। बिजेपियाबो माने कन्ट्रभारसि खालामबोदों जे जाहाथे माने भट जाहाथे मोनो गासिबो माबानिफ्राय ट्राइबेल होनायनि बाथ्रा बुंब्ला ट्राइबेल जाय मानसिनिफ्राय जाहाथे भट मोनो, बे मोनसे। ओमफ्राय लोगोसे जोंनि गेजेराव डिभाइड खालामनाय बेयो मोनसे। आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि गेजेराव गावजों गाव माने दाय दस होलायनाय मानाय बे कन्सपिरेसि गावजों गाव हाद्रि सारलायनाय बेखौ जों नुदों। दा खिन्थु भुला जोंनियाव जथेस्थ' जोंनाव जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि गेजेराव थाबोदों। दा दिनै पार्टियावबो थादों, ओमफ्राय ट्राइबेल समावबो दङ। ओरै दुलाराय बर' फरायसाफोराबो बे भुलखौनो मावबोदों। बिसोरबो जे माने सय जन'गस्थिनो जन'जाथि होनांगौ होननायाव रावबो स्ट्रं भाबै बुङाखै जे जोङो जाहोथारा, जानो मोना, फिसा क्राइटेरिया मिलिया, फिसा माने कनस्टिटिउसना माने थोना, बे बाथ्राखौ बुङाखै। खिन्थु एकमडेट खालामनांगोन बाथ्रा बुंदों आरोखि। एकमडेट बे थाखानाय ट्राइबेलफ्रा जाहाथे खथि जाया, आरो थाखानाय ट्राइबेलफ्रा खथि जाया जासे बिसोरबो एसटि होयोब्ला जा आफुथि गैया, बे बाथ्राखौ आगोल बे माने दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव बुंदों, ट्राइबेल संघआव बुंदों, दा नैबे बिपिएफआबो बे खोथाखौ बुंबोदों। दा हथे बेफोर जिनिसाव दिनै जों नुदों बे गावजों गाव माने दाय दस होलायनायखौ जों नुदों आरोखि। खिन्थु जोंनि भुला बयहाबो दं। खिन्थु जोङो जनजाति सुरक्षा मन्च हिसाबै जों थोंजोङै जों स्ट्रेट फरवार्ड जों बुंबायदों बे सय जन'गस्थिनि एसटि नाङा होननानै। जों 2012आवबो दिल्लीयाव थांनानै बे रामेश्वर उराव माने ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि जों बेखौ लोगो मोनदों। ओमफ्राय एससि माने NC ST कमिसननि चेयारमेन धानुवार जों बेखौ लोगो मोनदों, अप'ज खालामदों स्ट्रंलि, होनो नाङा होनना। बिसोर माने ट्राइबेल जायोब्ला ट्राइबेलफ्रा आसल ट्राइबेलफ्रा खथि जागोन, जानो हाया बिसोरो, जों बेखौ अप'ज खालामबोदों। आरो लोगोसे 2016 बेयावबो जों आरो जोङो दिल्लीयाव थांबावनानै दा जोङो माने अप'ज खालामबोदों। मानोना ट्राइबेल बारायनायनि माने जायनाखि माबा धौ, बे सम सम माने गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो धौ जाखांफैयो, ट्राइबेल होनो नागिरनाय, ट्राइबेल जानो नागिरनाय, बे सम सम बे पलिटिकेल इसु बादि, पलिटिकेल एजेन्डा बादि जादों आरोखि। आरो बेखौनो जों मानसिफ्रा सोरबा माने पलिटिकेल लाबा लाबोनो थाखाय बिसोरखौ ट्राइबेल होनो जा आफुथि गैया, थाखानाय सय जन'गस्थिया जोंनि माने सिगां जायनाखि ट्राइबेलफोर बे खथिबो जानो नाङा बिदि बाथ्रा बुंदों। दा बे हिसाबै सय जन'गस्थिखौ लानानै राजनिति कन्ट्रभारसि खालामनाय गेलेबोनाय बे जाबोदों। खिन्थु जोङो दिनैसिमबो जों बुंबायदों जे बिसोरखौ ट्राइबेल होनो नाङा, ट्राइबेल जायोब्ला माने थाखानाय ट्राइबेलफ्रा खथि जागोन, जों जोबस्रांगोन, जों थानाय नङा। दा गोख्रों स्टेन्ड थानायमोनब्ला दा दिनै बे सरनायफ्रा सार्टिफिकेट मोनामोन, मानो सार्टिफिकेट मोनो सरनायफ्रा? बिसोर ट्राइबेलानो नङा। आरो दुलाराय बर' फरायसाफोराबो गोख्रों जायोब्ला बिसोर सार्टिफिकेट मोनामोन। खिन्थु दुर्भाग्यआव बै समाव मख'नाय जायो, बै समाव जोंखौसो माने दाय होदों, माने ट्राइबेल माने अना ट्राइबेल बिसोरो माने भुल बुजाय लाबोनोसै, दावराव दावसि खालामदों, दावराव देखायनो हाया होननानै जोंखौसो बुंदों आरोखि। फरायसाफोराबो बुंदों, ट्राइबेल संघआबो बुंदों। दा बेखायनो जों दिनै लोरबां जानो नाङा। माने 14था जायनाखि ट्राइबेलफोर, बे 14था ट्राइबेलफ्रा खुनु खथि जानो मोना। आरो 14था माने ट्राइबेल बादै गुबुन जायनाखि माबाफोर दङ नान ट्राइबेलफोर, बिसोर सार्टिफिकेट होनो मोना, सरनियाफोरबो होनो मोना, बर्मनफोरबो होनो मोना, ओमफ्राय बे मदाहिफोरबो होनो नागिरदों, बेखौ होनो नाङा। आं ट्राइबेल संघखौ खावलायो जाहाथे बिसोरनो रावबो सार्टिफिकेट होआ, बेखौ खावलायो। जों जाय ट्राइबेलफोर थाग्रा ट्राइबेल बिसोरनो जाहाथे सार्टिफिकेट होयो, आरो जों बे बिसोरनि थाखायल' जों जाहाथे माने माबा खालामो, जोंनि अधिकारखौ जों जाहाथे बिना लायो। आं बेखौ ट्राइबेल संघखौ आरो दुलाराय बर' फरायसाफोरखौ आं खावलायहरो। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना अलरेडि मिथिबाय बा नुनो मोनबाय बिथां दावराव देख्रेब नार्जारि सारा मा मा खोथा बुंलांखो। लोगोसे दा जिथु 6 जनजातिफोरा एसटि दाबिबाय थादों, बेनि सायाव बिथाङा खोथा बुंलांबाय। माने बिथांमोननि एसटिखौ होनो नाङा, होयोब्ला जोंहा गोबां खहा जागोन आरो मा मा खहा जागोन बेखौ बुंदों। लोगोसे बिथांमोना जेखिनि एसटि मोननांगौ क्राइटेरिया दं बेखौबो बिथांमोना गैया, माने क्राइटेरिया गैया होननानै बुंदों। आरो लोगोसे मा मा क्राइटेरिया गैया बेखौ बिथाङा बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायलांदों। आरो गोबां नोंथांमोना मिथिफेरै खोनाफेरै एसेबाबो खोथा मिथिनो मोन्दों बा बुजिनो हादों। लोगोसे दा जिथु थाखानाय ट्राइबेलफोरा दा जिथु 6 जनजातिफोरा ट्राइबेल बा एसटिनि थाखाय दाबि खालामबाय थादों, बेयाव होबथानाय हाबाफारि दा थाखानाय ट्राइबेलफोरा लाबाय थादों, बेखौबो बिथाङा मोजां मोनदों होननानै खावलायदों बा खौरां गेजेरजों खावलायदों बा बुंदों आरोखि। लोगोसे जिखिनि राजखान्थियाव खोथा बाहायबाय थादोंमोन एसटिखौ लानानै, बेफोरनि सोमोन्दैबो बिथाङा एसे बुंलांनायखौ जों नुनो मोन्दों। भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थालायला, नोंथांमोना मिथिखाबायबा नुनो मोनबाय बिथाङा मा मा फोरमायलांखोना। लाइक खालामना होदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा। लोगोसे नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरहरनो हागोन। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनो।